खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननिसिम सिगांग्रो आंनिफ्राय आरोबाव खुलुमनायखौ जासिहरलायबाय गोदान भिडिअआव ओमफ्रायो दिनै आङो बाथोन बुथोनजों ओंखाम जानो नागिरदों आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनजों बेखौबो एसेनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअआव फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना ब्लगबो खायफा ओरैनो ब्लग जानायनि अनगायैबो नायनो होनदोंमोन ना ओमफ्रायो आङो ब्लगखौ होबायबो माने ट्राइ खालामदोंमोन आङो ओमफ्राय गावस्रा भिडिअखौनो नाया बेबायदिबाथाय बेखायनो बायो आरोना मोजां मोना ओमफ्राय हलि गेलेनानै आंना सुगारफ्रा एकदमबारे मोजां नङा आङो हलिनि भिडिअखौ लाबोनो हायासै ओमफ्राय दिनै बेबायदिनो माने सामफ्रामबो बेदर जाबाय थानानै देहायाथ' दुरबल जाखाबाय आंना एसे दुरबल जानायखाय आङो दिनै आलु बाथोन फान्थाव आसारफोरजों ओंखाम गोथाव जानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालाम ओमफ्राय मोजां कमेन्ट्सफोर हरबाय था बेबायदिनो बिब' सनानो ओमफ्राय लास्टाव मा बुंनो नागिरामोनथाय आं एनथाबखौ माबायदि बानायदों आब' माने खिन्थाथार होननानै बुंदोंना खायफा आगैमोना माने मिन्थिनो लुबैदों आं बिनि भिडिअखौ माबायदि बानायो माने मारै खालामो माने एसे जेसेबांखि नायनायाव इजि नुयोना बेबायदि नङा आरोना बेखौ बानायनांगौआवनो माने बे कालारखौ एड खालामनायावनो कालारखौ लगायनायावनो माने जानो नागिरा आरोखि ना फेल जायो बाहायनो आं नोंथांमोनजों मालाबा मोजां टाइम लानानै बे एनथाब बानायनायखौ नोंथांमोननो माने शेयार खालामगोन आङो दा टाइम गैथ'वा हास्लाबा बेखायनो जानाय नङा आरोना होमबालाय आं ओंखाम जागोरसै चलो लोगोफोर नै आंना ओंख्रिया फान्थाव भाजा फान्थाव ना गोरान ओंख्रि आसार आलु बाथोन बानलु सिफ्लेनानै हिट जानोसै गोसाथार बानलुआ आलु बाथोनखौ बानायग्रोसै दे लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ बयबो जोबजासिम सामब्राम गुफुर बानलुखौ सिफ्लेनानै लाग्रोसै हाला लुगैनाय आं जि गोथाव मोदोमबाय आइनो आलु बाथोन जाखायाना जि अनो बियो न'नि आलुखौ बारा माने जाहोलाबायनो नागिरा हिट जाबाय नैबे एसे थाव होनसां आसारनि थावखौ आयौ लुगैजोब्बाय आं जादो एबार बे आलु बाथोनखौ जा गोथाव जाबाय ओंखाम लाबाय ओमफ्राय आसार लानोसै आसाराथ' हिटखा ओमफ्राय फान्थाव राम ओंख्रि ना गोरानजों जा गोथाव जायो फान्थावा नोंथांमोनाबो जा फान्थाव आरो ना गोरान बिराद गोथाव जायो अमा गोरानजोंबो जा गोथाव जायो जानोसै दे आंखौ नायनानै लोमजानाय नुदों नामा माने देहा सुख गैया आङो ओंखायनो अमाफोरखौ जाथ'वाखै आलु बाथोन जा गोथाव जायो खोमा नांहैखायो बानलुआ
Ai ơi, ai ơi, ai ơi, ăn được. Ôn nan in không xí là bơ. Chào bạn, chào bạn. सामफ्रामबो बेदर जानो नाङा दे देहाया गाज्रि जायो बिराद गाज्रि जायो देहानि थाखाय बेदरा मोजां नङा मालाबाबो आरो बानलुखौबो बारा जानो नाङा halaman ba ओंखाम नांबावगौमोन ओंखाम नांबावगौमोन आंनो रागा जोंगोन बे दा बिसोरबा लोगोफोर होनबा जाखांबाय आङो बाय बाय